गिबियावनो आङो सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे समाव आङो दुलाराय सुबुं माहारिनि बयनिसिमबो आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जा फैबाय थानाय नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'आव जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जाबाय। दा बिनिनो नैबे रामपुर बिजयपुर हालामनि नैबे गेवलां फोथारावहाय दिनैनि सानाव जोङो गिबि खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारि, दा बेखौ मावफुंना होनो थाखाय जोंहा आलासि महरै जों लेंहरनाय जादोंमोन। जा जोंनिनो जनाय सोनाब जनाय बा पश्चिम जनायनि धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारीखौ जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन। दा दिनै बे समाव मोजाङै मोजां मावफुंनानै होबाय। दा बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय, जोंजोंनो मदद होफैफानो हानाय जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिनो गाहाय नेहाथारि, लोगो आफादगिरि, लोगो नेहाथारि लोगोसे बोसोनगिरि, आरोबाव फैबाय थानाय जिथु जथुम्मा जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानानै होजानाय बानजाय आफादनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि लोगोसे बानजाय आफाद दालाय आफादनि रायजो राजा बिथांमोना बे समाव जोंजों मदद होफैफादों। जथुम्माखौ जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि सानखालि 4 आरो 5, गिबि सानखालि जोंहा जोंनि थान्दै मेल जथुमगोन। दा बे थान्दै मेल जथुमनायजों लोगोसे बिनि सिगां जोंहा सानाव जों थुनलाइयारि बादायलायनाय, जोङो हारिमुवारि बादायलायनाय, जों बायदि बिथिंजों बादायलायनाय लानाय जादों। 5 अक्ट'खालि जोङो गेवलां मेल खुंफुंनाय जागोन। दा बेवहाय जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङावहाय जा गासै 42टा गामि दङ। दा बे 42टा गामिनिफ्राय गासै जोङो 7सा जों सुबुं लेंहरनाय जागोन। गागि आरो लाइमोन बिथांमोनखौ जोङो बे थान्दै मेलाव जोङो लेंहरनाय जागोन। आरो गेवलां मेलाव जोङो नैबे ओनसोलनि साफ्रोमबो न'खरसेयाव जोङो 2 खरै जोङो हांख्रायनाय जादों। आरो जोंनि 42टा गामिनिफ्राय जोङो गासै 10सा जोङो गामि मोनसेनिफ्राय जोङो लेंहरनाय जागोन। गाहाय आलासि महरै जोंहा जोंनिनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिनो जा मानगोनां मनरन्जन बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो लेंखानाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जोंनिनो ओनसोलनि दा बावै खुंफुंबाय थानाय BKWBC बा बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि मानगोनां बिथांखौबो जोङो लेंनाय जाबाय। देग्लायनि जथुम्मायाव जा जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि सिङावहाय जोङो नै देग्लायो जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बा थांखि बायदि बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजित बायदियै जोंहा जोंनि जिहेथु दख'रानि सिङाव गामि आफाद दानाय, जों बेखौबो दाफुंनानै लानो हाबाय। दा बिदि हिसाबै जोंनि जथुम्मायाव जोङो जोंनि गामि आफाद लोगोसे रायजो राजाखौ लानानै गासै 1500सो जोंनियाव जथुम्मायाव गेदारिं जागोन आरो सुबुं जथुम जागोन आरो जेनेबा गासै रायजो राजाफोरखौ लानानै। ओरैनो जोङो जोंनि सिङाव जेसेबांखिनि गामि दङ गासै 42टा गामियाव जों दाफुंजोबनानै लानो हानाय जाबाय।